खुलुमबाय बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभसिम नोंथांमोन नायगिरिफोरखौ खुलुमबाय। दिनै जों बरमायाव थानाय गुरु पबित्रनि स्टुडिय'आव फैदों बिथांजों दान्दिसे मोगा-मोगि लानो। नोंथांखौ खुलुमबाय। नोंथाङाथ' गोबां सावथुन दिहुनबाय, सावथुनाव मेथाइबो खनबाय। देग्लाय दिहुनदों उदांस्रि सावथुन, बर' सावथुन। बे बागैनो एसे दान्दिसे नोंथांजों रायज्लायनो फैदों, सावरायनो फैदों। उदांस्रि सावथुना माबायदि एसे फोरमायगोन नामा जोंनि नायगिरिफोरनि थाखाय? खुलुमबाय गासैखौबो नायगिरि बिथांमोनखौ। बे उदांस्रि सावथुननि जा बिथा स्ट'रिखौ लानाय जिथु फेक्ट, बे फेक्टखौ आं बोसोरनै बोसोरथाम सिगांनिफ्रायनो ट्राइ खालामबाय दंमोन। बे स्ट'रिखौ माने फिल्म सावथुन महरै दिहुननो थाखाय देग्लाय जों साक्सेस जादों, माने दिहुननो हादों। बर' समाजनि गले गले जाबाय थानाय जाथायखौ लानानै आं बे सावथुनखौ दिहुननाय जादों। नामखौ माने मुंखौ आं उदांस्रि लाखिनाय जादों। उदांस्रि बे सोदोबा बर' हारिनि थाखाय जोबोद बार्निं मोनसे सोदोब आरो माने गासिबो खुगा खुगा थाबाय थाखानाय मोनसे सोदोब। बेखायनो बे फिल्मनि मोनसे प्रम'सननि थाखाय नामा बिराद गिदिर जानानै फैयो। माने नामखौ बिराद इम्परटेन्ट होननानै जों सावथुनखौ बानायनो गोनां जायो। बेखायनो आं नामखौ जास्ट प्रम'सनेलनि थाखायल' आं नामखौ उदांस्रि लादों। आरो बे उदांस्रि बिदिनो जों जागायनायसै खामानिखौ। दा बिनि उनाव जिथु बिथा उदांस्रिनि बे सावथुननि आन्दोआव मा दं बेखौ जुदि आं बुंनो थाङोब्ला, बे आसलथे सासे मानसिनि काहिनि, सासे न'खरनि। बे न'खराव माने सासे बोराइ मानसि दं, 60+ बैसोनि। बे बैसोनि मानसिया माने गावनि जिउआव गोबां सम हारिनि उदांस्रिनि नामाव सम हगारबोनानै बारबोनाय मानसि। आरो बिनि सुखु दुखुखौ लानानैनो जों मोनसे सावथुन दिहुननाय जादों। आरो बे उदांस्रि सोमावसारनायाव गावनि जिउ जारिमिनाव जाबोनाय माखासे घटना, गावनि न'खराव प्रभाब गोलैनाय माखासे जाथायफोरखौ लानानै जों बे उदांस्रि सावथुनखौ दिहुननाय जादों। जों दाखालि 5 सेप्तेम्बराव बरमायाव थानाय गार्लस हाइ स्कुलनि अडिट'रियाम हलाव जों रिलिज होनो हाबाय। आब' सुलेखानि आखाइजों जों रिलिज होनो हादों। आरो बेयाव माखासे बरमा ओनसोलनि फोरोंगिरि, बरमा ओनसोलनि प्रफेसार्स, डक्टर्स, अफिसार्स आरो माखासे गोरों गोरा आनसलिक एबसुनि सोद्रोमा बिथांमोन, साहित्य सभानि सोद्रोमा बिथांमोन आरो मिडिया पार्टनार्स बिथांमोना गासैबो फैनानै बे प्रग्रामाव ज' जादोंमोन। लोगोसेनो जोंनि आर्टिस्ट एस'सियेसननि, बड' सिनि आर्टिस्ट एस'सियेसननि नेहाथारि दिपक रामसियारि, आदा फैला, आदा मेन्देला आरो जोंनि सावथुननि माखासे आर्टिस्टफोरा फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। आरो बिदिनो जों मोजां रेसपन्स मोननाय जादों। नायगिरि बिथांमोना मोजां जादों होननानै बुंदों। जों गोजोननाय मोनदों। जों जाबायदि लुबैनानै सावथुनखौ दिहुनदों बेबायदि ओंखारदों होननानै जों साननो हादों आरो दिनै। आरो बेखायनो रायजो राजाफोरा दिनै आजावनानै लादों। माखासे जायगायाव श' जागासिनो दं। 6 तारिखआव जादों, 7 तारिखआव जादों, दिनै 8 तारिख, दिनै जागोन श', गाबोन दं, समफोर दं। बिदिनो आसामाव जों सम मोन्दों आरो बुकिं जानानै दं। दाथ' नोंथां होनबा गोबां बुकिं जाना दंखायो बिदिबा? गोबां बुकिं जाना दं। बे फैगौ दान मोननै मोनथाम होनबाथ' बुकिं जाना दंखायो बिदिबा? जाना दंखायो। दा बुकिं जायोबाथ' माबोरै बुकिं खालामनो हागोन? दा सोंनाया बेनो, दा जुदि रायजो राजाया बबेबा मोनसे जिल्लानि, बबेबा मोनसे खोन्दोनि, ओनसोलनि बर'फ्रा जुदि नोंथांनि बे सावथुनखौ जुदि नायनो गोसो जायोब्ला माबोरै बेखौ मोनगोन? जोंनि सावथुनखौ नायनो गोसो जानाया जोबोर गोरलै जागोन, जेबो नङा। जों माखासे मेथाइ एगारबाय, मोननै मेथाइ एगारबाय जों उदांस्रिनि। बेयाव फन नाम्बार होनाय दं मोन्नैबो मेथाइआव। आरो जों ट्रेलार एगारदों, ट्रेलारावबो मोननै फन नाम्बार दं। बेयाव कन्टेक्ट खालामब्लानो जागोन। बे जों जायगा लानानै जायगा दाम दरफोरा एसे जुदा जुदा जायो। बेखौ जों जायगा लानानै एसे स्टाडि खालामनानै बिसोरनि जायगायाव बेसे नायग्रा जायो, बेसे कालेक्सन जायो बेखौ नायनानै जों फैसाखौ एग्रिमेन्ट खालामनाय जायो। बेबायदि माने एग्रिमेन्ट खालामनानै हरनाय जायो। नोंथाङा दासिम ओरैनो मोनबेसे सिनेमा दिहुनखो बा बर' सावथुन? बे आंनि 3 नाम्बार सिनेमा, बे उदांस्रि सावथुन। उदांस्रियाव आं 2015आव बाथुल राजा दिहुनदोंमोन बङाइगावनिफ्राय। बेबोथ' हिटानो जादों। बिदि नायजादों मानसिफोरजों। ओमफ्राय थांनाय बोसोर 16आव गेप थादों, 17आव बड'लेण्ड फाइटार मुंनि मोनसे सावथुन दिहुनदों बर'मानिफ्राय। बेबोथ' मोजाङानो जादों। बे मोजां जादों। बयबो मोजां माबाना लादों, अनसायना लादों। मोजां मोनदों। औ। बेनिफ्राय देग्लाय 3 नाम्बाराव उदांस्रि
मुंनि सावथुनखौ आं दिहुननो हादों। ओरैनोथ' रेसपन्सखौ मोजां मोनदों होननानै जों रायजो राजानिफ्राय मिथिदों। औ। फेसबुकाव होन गुबुन गुबुन मिडियायावनो होन औ। बा ससियेल मिडियाफ्रावनो होन औ। उदांस्रि सावथुनखौ देग्लाय माने मोजां मोनदों बयबो नायदों। आरो बावैसो रिलिज जानाय हिसाबै बे सावथुना दासिम बर'फोरनि गेजेराव हिटआनो जानानै दं होननानै जों बुंनो हागोन। मानोना बे दासान्दि गुबुन बर' सिनेमाबो एसेबां माने ओंखारथ'वाखै देग्लाय बोसोराव नैबे सिजोनाव आरो मोजाङानो जादों नोंथां मिथिखागौ मोजां बयबो मोजां मोनदों बे सिनेमाखौ। आरो जों मिजिंथिदों जे बे सावथुना आरोबाव साबसिननिफ्राय साबसिन जाबावनो हाथों नङा होमबा? बेराफारसे सावथुन होननाय लोगो लोगो थाखा फैसानि खोथा थायो बाजेटनि खोथा थायो। बर' सिनेमायाव बेबायदिथ' हिन्दी बा असमिया सावथुननि बायदि बिदि बिग बाजेटनि जाया। अब्लाबो नोंथांनि बे उदांस्रि सावथुनाव बेसे बाजेट जानाय? आं बे सावथुनखौ 5 लाखनि एसे सायाव थांदों दासिम। आरो जोंनि माखासे आर्टिस्टफोरनो पेमेन्टखौ जों होजोबनो हायाखै। बिथांमोननो होजोबनायनि उनाव एसे बारायबावगोन अब्ला जों कारेक्ट बाजेटखौ मिथिगोन आरो दासिम जोंना 5 लाखनि सायाव एसे थांबाय। बिदिबाथ' बे खरसायाबो फैफिननांगोन नायगिरिफोरनिफ्राय नङाबाथ'। आसा खालामो देग्लाय फैफिनगोन। जोंनि बुकिं जेसे जानानै दं बोथोरा जुदि थिगैनो थाङो जोंनि ओनसोलाव जुदि जेराव जेराव फिल्म खिथिगोन बेयाव जुदि थिगैनो थायो फैगोन होनना जों आसा थिदों। आरो मोनसे खोथाखौ नोजोर बोबाय थादों दिनै बड'लेण्डआव होन बा दुलाराय आसामावनो होन बर' ओनसोलाव जों दिनैसिम मोजां सावथुनसालि बा सिनेमा हल गैया। बे मोनसे आंखाल जायनि थाखाय गोबां जायगानि मानसिफ्रा नायनो होनबाबो नायनो हाया खायसे सावथुनखौ। बेबो मोनसे जाहोन जानो हायो नामा बर' सावथुना जे खम नायजायो बा खम माबा जायो? बे बाथ्राखौ आं मा बुंनो सानो जोंनिया बर' सावथुना जास्ट फुजानि सिगां ओंखारो गासैबो सावथुनानो बोसोरसेयाव 30ता देग्लाय 40तानि बारा ओंखारगोन। बे सावथुना खेबसेयावनो जिहेतु मोनसे समावनो ओंखारो नालाय मोजां फिल्म गाज्रि फिल्म अडियन्सफोरा बासिनो हायै जायो। मोजां फिल्माबो गाज्रि फिल्मनि थाखाय एखे लेभेल जायो गाज्रि फिल्माबो मोजां फिल्मनि थाखाय एखे समान लेभेलनि जालाङो। दा बे बुस्थुआव जों जुदि सिनेमा हल खालामनो हायोब्ला जायगा जायगा लानो जेराव बर' एरिया बे सिनेमा हल जानाय लोगो लोगोनो जों फुजा सिजनखौ नेयाबालानो गुबुन बोथोरावबो जों मोजां फिल्म खिथिनो हागोन बा रायजोफोरा नुनो मोनगोन नायनो हागोन बिदि आरो। बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सियेसना प्रप'जेल होनानै दोनदों बिटिसि गभर्नमेन्टनो सिनेमा हल नांगौ होननानै। बिथांमोना प्रप'जेलखौ लादों लुना होनायनिबो बाथ्रा दा मा जासै। दा जेरै आं बुङो बाक्सायावनो दिनैसिम सिनेमा हल गैया जेनेबा मसलपुराव थानायमोनब्ला बरमायाव थानायमोनब्ला बा सिमलायाव थानायमोनब्ला अब्ला हयथ' एसे जेनेबा बर' सिनेमानि सावथुनाव एसे दिहुनगिरिफ्रा आरो बांसिन माबा मोनगौमोन थुलुंगा मोनखांगौमोन। नोंथांमोना आरोबाव मोजांनिफ्राय मोजांसिन बा बिग बाजेटनि फिल्मखौ बानायनो हागोन सिनेमाफोरखौ दिहुननो हागोन नङा होमबा? खोथाया बेनो जाहैबाय जेनेबा हलनि आंखालावबो खायसे बाजेटखौ नायनांगौ जायो दिहुनगिरिफ्रा नङा होमबा? नोंथाङा स्क्रिप्टखौ नोंथाङा लिरदों बेखौ? औ स्क्रिप्टखौ आं बानायदों। नोंथाङानो बे स्ट'रियाबो नोंथांनिनो मेथाइआबोथ' जानांगौ नोंथांनिनो खननायाबोथ' नोंथांनि जानांगौ। ओमफ्राय हिर' हिर'इननि बाथ्राखौ बुंबाय माने फावखुंग्रिफोरनि बाथ्राखौ फावखुंग्रिफोरनिया सोर सोरखौ लाना बानायदों? जोंनि फावखुंग्रिफोरा जागोन 20सो दं टटेल फिल्माव। बेनिनो जों गासैबो सिनायजानाय आदा मेन्देला बिथाङा दं जोंनि गेजेराव। जों गसाइगावनिफ्राय दं राजस्रि ब्रह्म, क'क्राझारनिफ्राय दं जुलि बसुमतारी आरो नितु आब' नितु आरो ओमफ्राय चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय दं रबिराम खाख्लारि सार बिजनिनिफ्राय आरो बिजनि उलुबारिनिफ्राय दं जयदेब बसुमतारी होननाय बिथाङाबो लिड रलावनो दं फिल्म पार्ट लायो। आरो ओरै बाक्सानिफ्राय जेम्स मुसाहारि गासिबो सिनायो। गाहाय आखु दं ओमफ्राय लीना बसुमतारी जोंनि जायगानिनो बरमा खाथिनि लिड रलाव दं हिर'इन लादों गासिबो सिनायखायो। बेनि उनाव धेकियाजुलिनिफ्राय दं जोंनिया लिड रलाव उदय बर' लिड रल लादों बिथाङाबो। आरो गेमस्रि दैमारि उरांनिफ्राय बिथाङाबो मोजां रल खालामदों लिड रल लादों। आरो बेनिफ्राय जोंनि आर्टिस्ट एस'सियेसननि जेनेरेल सेक्रेटारि बिथां दीपक रामसियारि बिथाङाबो दं बिथाङाबो रल लादों। कार्बि आंलंनिफ्राय दं बिथां प्रदीप बसुमतारी आरो बिदिनो जोंनि जायगानि साया ब्रह्म, कृष्ण बर', राजेश बर' आरो माखासे बिदिनो आर्टिस्टफोरा गोदान आर्टिस्ट गासिबो दं माने गासैबो जिल्लानि आर्टिस्टआनो दं जाहैबाय। सावथुनाथ' जोबोर मोजां जागोन गुबुन गुबुन मोजां आर्टिस्टफोरा बे हाबदों गागि आर्टिस्टफोराबो हाबदों रोंखानाय आर्टिस्टफोरा बा फावखुंग्रिफ्रा हाबदों फावखुंग्रिफ्रा हाबनो हादों। बे बिथिङाव नायोब्ला बेराफारसें
नायगिरि नोंथांमोना मिथिनो हाबाय बिदिबा बे उदांस्रि सावथुना बेसेबां मोजां जागोन नोंथांमोनाबो नायनो हागोन बे उदांस्रि सावथुनखौ गुरु पबित्र बिथांनि बे उदांस्रि सावथुनखौ आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो नायगोन बिथांनि बे सावथुनखौ बयबो नायलायगोन मानोना बर' सिनेमाखौ जुदि नोंनो आंनो नायाबा गुबुना बेसेबां नायनो बर' सावथुनखौ बर'आसो नायगोन नङा होमबा बेखायनो बयबो बर' रायजो राजाफ्रा नायलायना बा नायलायोबा दिहुनगिरिफ्रा एसेबाबो थुलुंगा मोननो हायो बर' फिल्म इन्डास्ट्रिया जौगागोन जों कालसारखौ सारा बुहुमाव जों जौगाहोनो हागोन दा बिथिङाव माने सोरखाराबो एसे नोजोर होनांगौ माने बे कालसार बा फिल्म लाइनाव जुदि जोंहा गावनि सोरखारनि स्टुडिअ थाखानायब्ला जेरै ज्योतिष चित्रबनफोर बायदि बा बलिउडफोर बायदि बेहाय जुदि माखासे बिदि जुदि स्टुडिअ थायोब्ला बा सोरखारानो जुदि बिदि राहा खालामना होनांगोनबा माखासे इकुइपमेन्टफोरखौ केमेरा होन नांगौ जानाय आइजेंफोरखौ जुदि सोरखारानो जुदि होनो हानायमोनब्ला हयथ' आरोबाव जानांगौ बर' सावथुना आरो दावगाबावगोन नङा होमबा नोंथांनाव गुबुन मोनसे सोंलु सोंनो नागिरदों नोंथाङाथ' बर'ल' नङा खोनानो मोन्दों असमिया बा गुबुन रावनिबो मेथाइखौ खनो बिदिबा नोंथाङा मा मेथाइ गुबुन मा रावनि मेथाइ खनखो नोंथाङा आङो बर'नि अनगायै डिमासा खनदों डिमासा मोननै मोनथामसो खनबाय ओमफ्राय असमिया खनबाय असमिया मोननै मोनथामसो दिहुनदों हिट जायाखै दिहुनना दोनदों बिदि आरो बेनिफ्राय बाखि नेपालि मोनसे रोजाबदों बेखिनिखौ आरो बांसिन आं टेकनिकेलि खामानि मावनानै स्टुडिअ नोंथाङाथ' बे नोंथांनि स्टुडिअ बे स्टुडिअआवनो नोंथाङा गासैबो रेकर्डिं खालामो रेकर्डिं जायो दाबिं खालामो मिउजिक फिल्म एडिटिं जायो आरो एडिटिं खालामनो थाखाय जोंनि बे सावथुनखौ जाय एडिट खालामदों बिथांनि मुङा बिजौ जोबथा बङाइगावनि बिथाङा फैनानै एडिट खालामो भिडिअ सेक्सन दं बिथिं भिडिअ सेक्सन अडिअ सेक्सन बिदिबा गुबुनाबोथ' फैनानै भारा लाफैनो हायो बा गुबुन खनगिरिफ्राबोथ' फैनो हायो माखासे फैयो माखासे एसामिस फैयो नेपालि फैयो बेंगलि बर' बिदि फैनानै रेकर्डिं जायो दाबिं जायो आं मिक्सिं खालामो मास्टारिं खालामनानै हरो बिदि आरो होमबाथ' बिदिबा गुबुनफ्राबो जायफ्रा खनगिरिफोर बिथांमोना बा जायफोर दिहुनग्रा नोंथांनि स्टुडिअआव फैयोबाथ' होमबा बेफोरबायदि सुबिदाखौ मोनगोन रेकर्डिंनिखौ मोनगोन एडिटिंनिखौ मोनगोन मास्टारिं खालामनायखौ मोनगोन बिदिबा नायगिरि नोंथांमोन बिथां गुरु पबित्रनि स्टुडिअआव फैनानै नोंथांमोननि रेकर्डिं खालामनो हानाय सुबिदाखौ नोंथां मोनगोन सिनेमा होनोबाथ' अनलि डायलग एक्सननिल' नङा मिउजिकनिबो थायो मेथाइनि थायो करिय'ग्राफारनि खोथा थायो टेकनिकेल सेक्सन थायो केमेरामेननि थायो बायदि बायदि थायो बिदिबा मेथाइफोरखौ सोर खनदोंमोन बे जोंनि सावथुनाव दोंब्रै मेथाइ दं दोंब्रैनि मोननैया डुएट मेथाइ बे डुएट मेथाइखौ आब' सुलेखाजों आंजों दोंसे आरो सनालि स्वर्गियारि जों आंजों दोंसे दोंनै डुएट दं आरो बाखि टाइटेल सं दं मोनसे बेखौ आं रोजाबदों आरो दोंसे सेट सं दं दुखुनि मेथाइ मोनसे दं बेखौबो आं रोजाबदों बिदिबा नोंथाङानो बांसिन रोजाबदों जाहैबाय टेकनिकेल सेक्सनाव बुङोबा केमेरामेन एसिस्टेन्ट केमेरामेन गुबुन सोर दं टेकनिकेल सेक्सनाव जोंनाव दंमोन डिअपि होनब्ला केमेरा हमग्रा बिथाङा जाबाय लाकि बसुमता वेस्ट बेंगलनि आंनिनो लोगो बिथाङा मुम्बाइआव थायो मुम्बाइआव खामानि मावगासिनो दं मोजां बिथाङा जोंनि थांनाय बोसोर बड'लेण्ड थियेटारखौ खेबनानै होदोंमोन देग्लायबो खेबनानै होदों जोबोद मोजां खामानि मावो आरो करिय'ग्राफार मेथाइनि करिय'ग्राफखौ सानै लोगोआ खालामना होदोंमोन सिमलानि सासे सोमावसार बसुमतारी होननाय साइनिं डेन्स एकाडेमिनि डाइरेक्टर बिथाङा आरो बिनि लोगोफोर आरो मोनसे मेथाइखौ जेम्स आरो गेम्सनि बे मेथाइखौ बुलु बर' होननाय बरमानि सासे करिय'ग्राफार बिथाङा खालामदोंमोन आरो एक्सन डाइरेक्सनाव जों मिथिखागौ मिशन चाइना फिल्म बे मिशन चाइना फिल्मनि एक्सन डाइरेक्टर प्रधान देउरि होननाय बिथाङा नोंथांनि बे सावथुन बिदिबाथ' एक्सना मोजाङानो जाखागोन एक्सना मोजां जादों गोगोम जादों नायजाथावथाव जादों बिदिबा सावथुना आरोबाव मोजांसिन जाबावगोन माने मोनसे मिक्स मसाला सावथुन होनना बुंनो हायो हमना ला दुखुनि मेथाइ होनबाय मोजां मोननायनिबो दं जाहैबाय एक्सनबो दं जाहैबाय बे बिथिंजों नायोब्ला सुपार डुपार हिट जानोगोन आं आसा खालामखायो बे सावथुना जोबोर मोजां जाखागोन नङा होमबा बेखौ मोनगोन बिदिब्ला जों दिनै बारा रायलायला नोंथांजों नोंथाङाबो जोबोर बेस्थ' मिथिगौ मुखुब सम दा सिनेमानि खामानियाव नांथाबनानै दङ जियानो जादोला उदांस्रि सावथुना देग्लाय बोसोराव सुपार डुपार हिट जाथों बेखौ जों आसा खालामो
इसोराबो अनसायहरथों बोथोरखौ मोजां जाथों मोनफ्रोमबो श'आव जे साफ्रोमबो अडियेन्सफ्रा सुपार डुपार हिट खालामनो हायो उदांस्रि सावथुनखौ बेखौनो मिजिंथिनानै दिनै बे सुंद' सावरायनायखौ एसेयावनो मोगा मोगि सावरायनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय।